स्पेशली हमारी ये बोतोलैंड कैसा लगता है आप रहने के लिए, खाने के लिए? बहुत अच्छा लगा है क्योंकि यहाँ का खाना पीना हमारी मणिपुर का सेम है। असम गुवाहाटी में वो अलग है, यहाँ सेम है। मैं खा रहा हूँ, पूरा मेरा प्लेट खाली होके खाता हूँ। वो बताइए, पूछिए इन लोग को। घर में ही खाता हूँ, ऑफिस में नहीं खाता। तो बच्चे लोग भी कह रहे हैं कि सर आपको तो पूरा क्लियर खा रहे हैं प्लेट में। खाना को इज्जत देना सीखो, नहीं तो आप लोग कुछ नहीं करोगे। मेरा पीछे सारे बच्चे जो खाना जो बचा के फेंकता था, अब नहीं फेंक रहे, सब खा रहा है मेरे साथ रह के। खाने को लेके सब बच्चों के साथ मैंने शेयर किया ना पूरा दिन रह के। बहुत अच्छा लगा मुझे भी। मैं कल लोग कैसा लगता है? अच्छा लगा मुझे, बहुत बढ़िया। मेरे यहाँ आने का मकसद क्या था कि संजीव जी, हम लोग कई सालों से जान पहचान है, मगर फ़ोन पे तो बात होता है। इन्होंने मुझे यहाँ आने के लिए बुलाया, मैंने टाइम बताया, मैं अगस्त में आना चाह रहा हूँ, अभी मेरे पास काम है। तो तब तो इन्होंने कहा कि मैं लेट हो जाऊँगा। तो फिर मैंने जो MIT जाना था, MIT यूनिवर्सिटी पुणे में है, तो MIT का जो HOD मेरे स्टूडेंट है, उससे मैंने बात किया, फ़ोन किया कि मेरा एक लड़का है, उसकी वहाँ जाना बहुत ज़रूरी है। मैं अक्टूबर में आके आपका ये जो यहाँ के जो वर्कशॉप क्लास जो है अक्टूबर में पोस्टपोन कर दो। तो ठीक है सर, आपने जो कहा ठीक है, पोस्टपोन करके इधर आया हूँ मैं। एक दिन मैंने आराम किया घर पे। संजीव जी को पूछिए, मैं 13 तारीख घर पहुँचा, 12 तारीख रात से वहाँ से चलना शुरू हुआ पुणे से, FTI से। तो 13 तारीख मैं सुबह अर्ली मॉर्निंग 10:30 बजे घर पहुँच गया। कोलकाता होके आया। कोलकाता में भी रात भर रहा और मेरा नींद नहीं होने के कारण मेरा आंख में भी लाल हो गया था। यही आके अभी ठीक हो रहा है धीरे धीरे। नहीं सोने की वजह से ये हुआ मुझे। बेवहाय लोरगि थिएटार ग्रुपआव गासै
9 साननि थाखाय मोनसे मावबादा जाबाय थादों बे थांखा मणिपुरनि मोनसे दावहा नांनाय मोनसे आदब दङ मोनसे बे थांखा आरो बे थांखाखौ दिनै इन्डियानि बाहेरायावबाबो नों इन्डियाजों लोगोसे इन्डियानि बाहेरायावबो गोबां जायगायाव बेखौ सोलोंबाय थादों बेखौ माने फावथायाव गोबां फावथायाव बाहायनाय जायो आरोखि जेन' बेसिकेलि जोङो दावहा नांनायफोर दङबा बेखौ बाहायोबा जोंहा साबसिन ट्रेनिं मोनो बिनि थांखिजोंनो देग्लाय आङो थांनाय बोसोराव मोनसे एप्लाइ खालामदोंमोन मिनिस्ट्रि अफ कालचारनिफ्राय जोंहा मोनसे फावथाय मोनसे सेंसन जादों आरोखि फावथाय आङो एप्लाइ खालामनायाव जे बुस्थु जोङो श्री कृष्ण बानासुर दावहा बेनि सायाव खुनु माबायावनो मोनसेबो फावथाय जायाखै दिनैसिमबो दा श्री कृष्ण बानासुराथ' जोंनि बर'आनो बानासुरा दा बे श्री कृष्ण बानासुर दावहानि माबानाय लोगो लोगो जोंनिफ्राय एप्रुभ जाबोबाय नालाय जोंनिफ्राय मिनिस्ट्रि अफ कालचारनिफ्राय दा एप्रुभ जानायाव दा बे फावथायावनो बाहायनो थाखाय जों माखासे आदब खायदानि नांगौ जानायलाय बेनिफ्राय वार्कशपखौ लानाय जादों आरोखि बेहाय आरो बेवहाय जोङो जोंनि लोरगि थियेटार ग्रुपनि थाखानाय आर्टिस्टनि बादैबो बाहेरानिफ्रायबो फैदों गोबां बाक्सानिबो दंफैयो ओरै सेरफांगुरि एरियानि दंफैयो दा गोबां फरायसा फैदों बांसिनानो क्लास गोनांखाय रेगुलार जानो हायाखै थांलाय फैलाय फैबाय थादों आरोखि खिन्थु बे गासै जों 9 सानाव गासिबो फुरा एक्सपार्ट जानो हाया खिन्थु गावसिनि सोलोंनायनि सायाव दा थेवबो बेसिकखिनिखौ जों मोननो बे जंनि माबाखौ होनाय जादों जंजों मारै दावहा नांगौ लावथिजों मारै दावहा नांगौ थुंग्रिनि दावहा नांनाय माबाखौ बै फोरोंनाय जादों दा जोङो लास्ट दिनाव मोनसे डेमनस्ट्रेसन हाबाफारि लागोन जोबनाय खालि जेनेबा 24आव जोबगोन 24 खालि लागोन जों बेवहाय दा बेखौ बयबोखौबो फैनानै नायनो थाखाय खावलायबाय आरो सोरबा गोसो गोनां आरो बे फैबाय थानाय फावथायनि थाखाय जोङो एक्टर सायख'नो थाखाय जों फावगिरिफोर सानैसो सायख'नो थाखाय जों अडिसन लानाय जागोन बेखौ जों फोसावनाय जासिगोन बावैसो उनावनो बेहाय बाहागो लाफैनो हागोन मानो होनबा मोनसे जारिमिनारि फावथाय बियो जारिमिनारि फावथाय जानो थांगासिनो दं आरो बेखौ आंनि मिथिनायाव बिनि सायाव दासिमबो इन्डिया लेभेलावनो खुनु मोनसे फावथाय जानायखौ नुनो मोनाखै बारा आरोखि दा बेनिखायनो मोनसे मोजां रेसपन्स मोनगोनखौ मोनदों बेखौ आंनो लिरदों आरो बिनिफ्राय बिथोनाबो आंनि जागोन बेवहाय आरो गोबां जोङो बाहाय गासै जों 20सा आर्टिस्ट आरो टेकनिशियानफ्रा बाहाय खामानि मावनाय जागोन आरो बे फावथायाव दा बेहाय लोगो थियेटार ग्रुपआ जोङो फावथायजों लोगोसे गोबां जिनिस हाबाफारि रिसेन्टलि दाखालिसो जोङो माबायाव इउनिभारसिटियाव मोनसे मावबादा खुंनानै थांबाय जयै कलाबरेसनाव बेबो जाफुंनानै थांबाय मोनसे बिनि उनावनो जोंहा दा बेवहायनो आरो मोनसे वार्कशपबो जाबाय थादों खेराइ मोसानाय आयदाफोरनि सायावबो वार्कशप जाबाय थादों जोंहा लोगो थियेटार ग्रुपआवनो बेजों लोगोसे नैबे दा थांखानि वार्कशप जादों दा बेवहाय जोंनि गेजेराव सफैदों गुरु एस.पि. सुजित सिंह होनना मणिपुर इम्फलनिफ्राय बिथाङा गोबां जायगायाव फोरोंहैयो फरेनाव फोरोंहैनो थाङो दा बिथाङा दा डाइरेक्ट जोंनाव FTI फिल्म एन्ड टेलिभिजन इन्सटिटिउट पुनेनिफ्राय बेयाव फोरोंखांनायनि उनाव न'आव सानसेल' थानानै बेवहाय 15 मे खालि जोंनाव सफैदों आरोखि जों सफैनानै दा जोंनियाव दा 16 बेलासिनिफ्रायसो जों क्लास लानाय जादों दा एसे सोंनायजों डेमनस्ट्रेसन जिखिनि रोंनाय जादों नोंथांमोना नुबाय एसेबाबो दा मोजाङै टाइमिं जुदि लाना होनो हायोबा जुदि फरायफुनाय जा गासिबो सोरबा क्लास दं आरि दं ओंखायनो बारा टाइम मोजां रिहार्सेल लानो दा सानफाथारला जेराव गुबुन इन्सटिटिउटफ्राव फोरोंनाय बायदि जुदि टाइम होनानै जुदि सोलोंनो हायोबा बांसिन पारफेक्टफुल जागौमोन आरोखि दा बेखौ ओरैनोबाबो गावनि सेल्फ डिफेन्सनि थाखायबो नांगौ जायो आरोखि गोनांथि जायो बेखिनियानो दा बेयो मोनसे हिस्टरिकेल स्ट'रि औ नेसनेल लेभेलाव दिन्थिनायनि बिथांमोना माबा खाबु औ थांखि बेनो दंखायो मानो होनबा जोंहा मिनिस्ट्रि अफ कालचारनिफ्रायनो माबा जानानै फैखाबाय नालाय बेखौ फावथायखौ बेनि थाखाय जोङो बाहेरायाव देखायनाय स्कपा थाखायो आरो थारमाने डाइरेक्ट मिनिस्ट्रि अफ कालचारा बेखौ एप्रुभ खालामहरखाबाय आरोखि सेन्ट्रेल मिरु सरकारनि हारिमु बिफाना डाइरेक्ट बेखौ एप्रुभ खालामना हरखानाय जाबाय प्रडाक्सन कालचार फांसन एन्ड प्रडाक्सन ग्रान्ट स्किमनिफ्राय आरोखि दा बे फावथायखौ मावनाय लोगो लोगो जोंनि प्रडाक्सनखौ माबा खालामनानै गावसोर गोबां जायगायाव दिन्थिनो थाखाय खावलायहरखायो आरोखि मोजां लोरगि थियेटार ग्रुपआनो लोरगि थियेटार ग्रुपनिफ्रायनो खालामनाय जादों जोङो सिगांनिफ्रायनो आरो जों फार्स्ट टाइम गोबां गुबुनखौ बुङै फोरोंहरनानै एप्लाइ खालामहोदोंबाबो देग्लायसो फार्स्ट टाइम एप्लाइ खालामजेननाय लोगो लोगो सेलेक्सन